আছে বিটিসিত 15খন কই সিট মুসলমানের বহুত কেইটা সিট আছে আমি কিন্তু হাগ্রামার বিপিএফক দেখাই দিম স্পষ্টভাৱে কিমান পানির মাছ হাগ্রামা মহিলার ডাঙিয়া সদায় মুসলমানের লয় রাজনীতি আমি কিন্তু এবার এনেকা কুটিল রাজনীতি সহ্য নকৰো গতিকে जै बर' हारिनि माने गोबावनि उनाव आं दिनै मोनसे इउटुबाव भिडिअ लाना फैबाय मानोना आङो सप्ता खनसेनि बारा जाबाय इउटुबाव भिडिअ होनो हायिया फेसबुकावथ' आं होगासिनो दंखायो जाय बिथांमोना फेसबुकाव नायदों नोंथांमोना नुगासिनो दंखायो खिन्थु जाय इउटुबाव नायदों बिथांमोना नुथ'वाखै आरोखि सप्ता खनसे जाबाय आंना देहाया मोजां नङामोन आं एसे माने लोरबां अबस्थायाव दंमोन आरो बेजों लोगोसे माखासे खामानि बिजियाव दंमोन आङो जायनि फलावहाय सानब्लाबो मेंनानै भिडिअ बानायनो हानाय जायाखै दा बाथ्राया जाहैबाय मा लोगोफोर आं बेखौनो बुंनो नागिरदों कि जोंनि गेजेरावहाय जायफोरनाखि दा बिटिसिआ सिएसपि दाबाय सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड आरो बे दानाय लोगो लोगोनो बिटिसिआवहाय माने ग्रेड 3 आरो ग्रेड 4 जायफोरनाखि पस्ट भेकेन्ट थानाय बेखौहाय माने फिलआप खालामनायनि प्रसेसआ जागायसिगोन मानोना सिएसपि दायाबा बेखौ खुनु फरजायै हाया दा बेखौ लानानै जों नुदों कि बेवहाय माखासे जोंनि बिटिसिआव थानाय माने सेकेन्ड लार्जेस्ट पपुलेसन नैथि जायफोरनाखि बांसिन सुबुं थानाय बिथांमोना मा बुंदों बिथांमोना जे बुंदों बावहाय जे 11 जन मोनसे कमिटि दानानै होबायना बिनि गेजेराव आं मोननैसो बाथ्रा बुंनो नागिरदों खिन्थु दाहाय आरो आं दाहाय बिथांमोननि सायाव बुंगोन बाथ्राया ओरैबायदि थारमाने जोङो जुदि जोङो 6 सिडुलखौ बेस खालामनानै जुदि जोङो माने सिएसपिखौ दादोंब्ला वेल एन्ड गुड दा बेवहाय जों नुदों 11 जननिया सुबुंफोरनि गेजेरावहाय फ्राय एकदमबारे समान समान नुदों आरोखि आं जोंनि बर'जों लोगोसे माने गुबुन हारिफोरखौबो बाहाय समान समान माबा होदों आरोखि बाहाय दा बेखौ जुदि नायोब्ला आंनि मोननायावहाय बिदिनो पार्सेन्ट हिसाबै जों लायोबा बिदिनो 70-60% बेफोरबायदि लाजायोमोन नामा बा बिदिसो जायोमोन नामा 6 सिडुलाव आं बेबायदि मोनसे फिल खालामदों आरोखि नङा बेखौ माने आंनि मोन्दांथिनि बायदिब्ला आरो नो डाउट दे भाइस चेयारमेना बर' मानसियानो जाबाय बे गासिबो क'क्राझार जिल्लानि सिङावनो गोलैजोब्बाय चेयारमेना जाहैबाय माने माबानि गसाइगावनि आरो भाइस चेयारमेना जाहैबाय दतमानि दा लोगोसेनो बे सिएसपि दानायावहाय आं सानदों मा जोङो 6 सिडुलखौ बेस माने खालामनानैसो जुदि नोजोर होनानैसो जुदि बिटिसि जोनोम जादोंबा बेवहाय माखासे जोंनि सुबुंफ्रा बांसिन जानांगौ आरो बांसिन जानांगौ दा जों नुबाय बिटिसिआव देख सारमोन नोंथांमोना गोजोर जुदि पलिटिकेल खालामनो गोसो जादोंबा नोंथांमोना बेखौबो नोजोर होनांगोन दिनै बिटिसिआव बै समाव जेब्लानाखि इएमनि बिबानखौ रानदोंमोन बे इएमनि बिबान राननाय समावबो बिथांमोनहा दिनै इन्टास आलिखौहाय माने इएम होनांगौ होननानै बिथांमोना डिमान्ड खालामबाय धरना खालामबाय हुलुसो धरना खालामबाय आरो फिन दिनै आरो नैथि खेब सिएसपि दानायनि समावबो आरो बिथांमोना मेम्बार सोसननांगौ होननानै सासे सोद्रोमा सोसननांगौ जोंनिफ्रायबो 12 जनिया खालामनांगौ होननानै बिथांमोना दिनै डिमान्ड खालामा नङा खालामगासिनो दङ दा बिथांमोननि माने माबाया पावारा जोंनि बिटिआव सोलिनो नागिरगासिनो दङ दा बेनिखायनो जोङो नोजोर होनांगोन दा बिनिखायनो नोजोर होनांगोननि खारना बेनो आंनि बुंनाया उद्देश्यआ जाहैबाय मा आं ओरैबायदि लुगैयो सारमोनखौ आं ओंखायनो रिकुवेस्ट खालामनायदों सिएसपि दाबाय वेल एन्ड गुड मोजांनि बाथ्रा थांबाय दा जोंखौ माने जोंनि बिटिसिआव थानाय गोबां माखासे जाथि जनगोष्ठीफोर दङ नै थेवब्लाबो बै जाथि जनगोष्ठीफोरनि गेजेराव माखासे जाथि जनगोष्ठीया आवाज दैखाङाखै बिथांमोनहा बाथ्रा बुङाखै नाथाय बे मोनसे सुबुंफ्रा दिनै आवाज होगासिनो दं जायखि माबा जाया मानो बिथांमोनहा साउन्ड होगासिनो दं दा बिथांमोनहा मानो साउन्ड होदों बिटिसिआव बिथांमोनहानो दिनै मेजरिटि जानो थांगासिनो दङ मिथिबायना बिटिसिआव बिथांमोननि सुबुं सानखोआनो दिनै मेजरिटिनि लामायाव थांगासिनो दङ दा बिनिखायनो जुदि जोङो नोजोर होआब्ला जोङो बिटिसिआव जुदि जोङो बर'आनो जुदि बर'नि बिर जोहोलाव आरो जोहोलावजोफोरनि थैजोंनो आरो बर'नि थैजोंनो सोरजिजानाय बे बिटिसिखौ जुदि जोङो रैखाथि होनांगौब्ला जों माखासे जों सुबुंफोरखौ जों नोजोर होनो रोंनांगोन जाय सुबुंफ्रा एमब्राबाय सरकारनि बबेबा मोनसे हाया लांदां थायोब्ला जाय बिजिआर मानसियानो होन बा ट्राइबेल बेल्ट ओनसोलाव बा ब्लक ओनसोलाव हाबनानै थाहैग्रा माखासे सुबुंफोर दङ गुबुना खिन्थु साहस गैया नों सोरबा राभायाबो थाहैया नों सोरबा गुबुन जाथि जनगोष्ठीयाबो थाहैया बे बाथ्रा खिन्थु जों नुदों बै मोनसे सुबुङा बिसोरो हाबनानै थाहैबाय थायो दा जों बिसोरखौ जुदि आयेननि आवथायाव थानानै जुदि जों बिसोरखौ गावसिनि जायगायाव थिनहरफिननाय जुदि खामानिखौ जों लानांगोन आंनि रिकुवेस्टआ बेल'नो
आनखि नोङो बिटिसिखौ सोर सालायो सोर सालाया बेखौ आं बुंनो गोनांथि गैया आंनि मोनसेल' सिमाङा बेनो आरो लुगैनाया बेल'नोखि जोंनि बर' मानसियानो बिटिसिखौ सालायनांगौ बिटिसिनि पावार आरो फांसना बर'नि आखायाव थाथारनांगौ आंखि गुबुनाव थांनो मोननाय नङा खिन्थु जोंना गुबुनाव थांनो नागिरगासिनो दं जों बयबो मिथिगौ जोंनि ओनसोलाव जोंनि क'क्राझाराव जे मोनसे जोंनि एमपि रिजार्भेसन दं जाय जयन्त बसुमतारिया देरहाना थांदों बे जाहैबाय मा एसटि सिटमोन दा बे एसटि सिटआबो माने जों माइनरिटि जालांबाय नालाय एसटिफ्रा खम जालांबाय नालाय गुबुनफ्रा बारायबाय नालाय बेनिखायनो बे सिटखौ माने उथायनानै बेखौ लांसैमोन लखिमपुराव लांनायनि पलिसि जाबायमोन दा बाहाय माखासे दैदेनगिरिफोरनि बाथ्रा बुंनायाव थारनाय जाबाय आरोखि दा बेनिखायनो जोंनो थाखाय जोंनि मेजरिटिखौ नायनानै बै समाव जोंनो जुदि बेफोरबायदि माखासे सुबिदा होखानायखौबो जुदि जों दिनैनि थारिखआव जुदि जों बे सिटखौ बे एमपि सिटखौ मोनसेयाव नायल' जाल' बे एमपि सिटखौ जुदि जों उथायनानै लांजानांगौब्ला एबा लांनो नागिरनाय बेनि खारना मा बेनि खारना जाहैबाय मा बाहाय जनजाथिफोरनिख्रुइ बांसिन जनजाथिफोरनि माने सुबुं सानखोआ बारा जाबाय पपुलेसना बारा जाबाय जाय पपुलेसननि थाखाय दिनै बियो बावहाय माने एसटि रिजार्भेसन थायाब्लानो बे जेनेरेल जागोन आरो बेखौ नों गुबुन जेराव एसटिफ्रा मेजरिटि दङ बै जायगायाव लांफिननाय जागोन दा जेब्लानाखि डिलिमिटेसन खालामो डिलिमिटेसना मानो खालामो बिदिनो खालामदों दा दिनै डिलिमिटेसन खालामबाय जेनेबा जों एसेम्ब्लियावबो होनाय जादों दिनै एसेम्ब्लियाव क'क्राझाराव मोनसेमोन समस्थिया जों बयबो मिथिगौ नाथाय दिनै क'क्राझाराव दिनै एसेम्ब्लि इलेक्सनाव बारायबाय सिटआ नोङो गसाइगाव एक्सट्रा जाबाय दतमा एक्सट्रा जाबाय क'क्राझार एक्सट्रा जाबाय बावखुंग्रि जाबाय ओमफ्राय दा दंबावो परबतजरा जाबावबाय एमएलए सिटआ मोनबा जाबाय जोंनाव दा क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो मोनबा जाखाबाय दा दाखालि डिलिमिटेसन खालामनायनि उनावहाय बे सिटआ बारायदेरबाय अब्ला नायदो नोंथांमोनहा दा बिनि गेजेरावबो दा जोङो बुंनो थाङोब्ला बैफोर गासैबो समस्थिफ्रावनो बिसोरो दंफाजोबो दा बेनिखायनो जोंनि सेफटिखौ जों खालामाबा जोंनि सिथ्लायाव जोंनि हाखौ एमब्राब्रायैनो जुदि बिसोरो हाबै लाहैयोब्ला बेखौ रैखाथि होनायनि माने पावारा रायजो राजाफोरनाव गैया बेखौ आयेननि आवथाजोंसो आरो बेखौ सरकारासो बेखौ रैखाथि होनो हायो बैफोर हाफोरखौ हयथ' बिसोरखौ थिनहरनानै बैफोर हायाव वाल बाउन्डारिफोर होनानै बा फेन्सिं होनानै बैफोर जायगाखौ सरकारि माबा मोनसे अनुस्थानफोर लाबोनानै बाय अनुस्थानफोर गायसननायनि गेजेरजोंहाय बिसोरखौ थिनहरनायनि खामानिखौ लानो हायो आरो बे दायथ'आ सरकारनि दायथ' थारमाने आं नोजोर होबाय थादों बिथांमोना फुरा आवाज होबोगासिनो दङ मोनसे नङा मोनसे उनाव मोनसे बिथांमोना आवाजखौ फुरा होगासिनो दङ जे माबा मोनसे कमिटि गठन खालामनांगौबाथाय बेवहाय जुदि गावसिनि मानसि थानो मोनाबाथाय बिथांमोना आवाज होबाय थादों दा बेखौ जोंनो लाय होदों बिटिसिआव जोंनि दैदेनगिरिफोरनो लाय होबाय मानो लाय होदों होनना बुङोबा दिनैसिम 2003निफ्राय बिटिसि सुक्तिनि उनाव बिटिसिआव दिनैसिमबो बिसोरखौ गावसिनि जायगायाव थिनहरफिननाय बे माने खामानिखौ मावनाय जायाखै जायनि खालाव बिसोरनाव मेजरिटिया बांजोब्बाय दा दिनै आंनि आखायाव दङ दा बेफोरखौ नायोबा माने बिखा सुबाव मोनो जायफोर ट्राइबेल बेल्ट ओनसोल गोलैनाय ब्लक ओनसोल गोलैनाय बेयाव बबे गामिया गोलैदों बेसेबां हेक्टर हाफोर दं बावहाय आरो लोगोसे बैफोर हायाव सोर दा माने अकुपाइड खालामनानै दङ सोर बांसिन दा आवग्रिनानै दङ जोङो बेखौ नायोबा गिनांगोन आरो बोसोरै बिथांमोननि भट होनायनि जनसंख्यायाबो बारायदों दा बेफोरखौ रैखाथि होनांगौब्ला बेफोरखौ होबथानांगौब्ला जोंनो सरकारा होखाबाय जोंनि 6 सिडुल न' नोंसोर बेखौ लादो आरो नोंसोर मोजाङै बेंदो होननानै सरकारानो जोंनो 6 सिडुल हिसाबै जों बिटिसिखौ गठन खालामना होबाय नङा होमबा अब्ला जोङो दिनै मोनखांनायनि उनाव जोंखौ रावबो खालामनो हाया होननानै जुदि जोङो दिनै माने जेबो खालामाबा बिसोरखौ होस्रांनाय खामानिखौ लायाबा गावसिनि जायगायाव थिनहरफिननाय जुदि जों खामानिखौ लायाब्ला जों बहा सेफटि थानो जों बहा रैखाथि थानो जोङो बिटिसि मोनखांनायनि उनावबो फिन नायबावथा जुदि जोङो बिसोरखौ जुदि गावसिनि जायगायाव थिनहरफिननाय जुदि जोङो इनिसियेटिभ लायाब्ला सरकारा जुदि राहा लायाबा नायबाय थाबानो जाबाय आजिखालि 20-25 बोसोरनि उनावहाय जोङो माइनरिटि जालांनानै जोंसो उल्था आरो फिन जों बे बिटिसि 6 सिडुलनि गेजेरावनो जों आरो उल्था बिफिननांगोन जोंनो जेरै दा त्रिपुरायावहाय ट्रिपालेण्डआवहाय दा बिथांमोना ट्रिपालेण्ड बिफिनो बायद' जानानै फैबाय मानो जाहोना मा आरो बे काहानिया बे जाथाया जोंनि बिटिसिआवल' नङा अकल जोंनि आसामावल' नङा बिभिन्न माने स्टेटआवनो दिनै बे जाथाया सोलिगासिनो दङ ओंखायनो बेखौ नुखानानैबो
नुखा हुसिखा जुदि जोङो जेबो मावाबा जेबो इनिसियेटिभ लायाबा बेफोरनि सायावहाय जोंहा आरो बिटिसिआ जोंनि आखायाव थागोना बारा गोबाव सम गैला आरो जों बेखौ मिजिंथिनो हाया सारमोन बेनिखायनो आंनि रिकुवेस्ट जोंनि बिटिसिनि बड'लेण्डनि मोनफ्रोमबो पलिटिकेल लिडारफोरखौ जाय बर' हारिनि थाखाय खामानि मावगोन एबा जाय बिटिसिखौ रैखाथि होनो थाखाय खामानि मावगोन नोंथांमोनहा बुजिनांगोन आरो सिन्था खालामनांगोन जे माबे राहाजों थाङोब्ला बिसोरखौ गोरलैयैनो गावसिनि जायगायाव थिनहरफिननो हायो बिसोरो दा फैगोन आधार कार्ड गोमाबायनो आधार कार्ड बानायगोन भटार कार्ड गोमाबाय भटार कार्ड नाम सोसनगोन बे ओरै बिराद पलिसि दा बिनिखायनो जों बेफोरखौ रैखाथि होनांगौबा जोंनि जाय दा बिटिसिआव सासन खालामगासिनो दङ न' डाउट हाग्रामा महिलारि सारा बिनि सायाव नोजोर होनांगोन न' डाउट थांनाय 5 बोसोरावबो इउपिपिएलनि सरकारावहाय प्रमद बर'आखौनो मोनसे बिसोरखौ गावसिनि जायगायाव थिनहरफिननाय बे इनिसियेटिभखौ लानाय जायाखिसै लाखायाखिसै बाहायबो गोबां मानसि एरबोबाय आरो जों दा खोनाबाय थादों नाथाय बेखौ नंखाय दा सान जे आसामनिफ्राय जायफोरनाखि होस्रांजानाय बे खाथि खाला जिल्लानिफ्राय माखासे बैसोर सुबुंफ्रा जोंनि ओनसोलाव हाबनानै थाफैबाय होननाय बाथ्रायाबो नंखाय नङा नोंथांमोना उनाव बे जाथायखौ नोंसोरनि मेगनजोंनो नुलांबाय थागोन आरो गोदान मानसिफ्रा जोंनि गेजेराव मानो हाबफैबाय थादों मानो थांबाय थादों नोंथांमोननि गामि ओनसोलाव गामि हाबनानै सोरबा बाङा सिङा नागिरग्रानो सोरबा लेप फानहैग्रानो सोरबा सियार फानहैग्रानो बिभिन्न माबा मोनसे कम्बल बिसना सादर फानलाहैग्राया सोर जादों दा नोजोर होदों मालाबा नोंथांमोनहा दा बिनिखायनो आंनिफ्राय गुरैयै खावलायनाय बेनो जों सरकार हायाबा जों सरासनस्रा जों पाब्लिकफ्रा हाया दा गतिके नोंथांमोना सरकारनि आखायाव पावार दं पुलिस दं प्रसासन दं आयेन दं स' बिनिखायनो नोंथांमोननि आखायाव गासिबो दंखाजोबो दा बिनिखायनो नोंसोर गोसोबायदि गावनि सेफटिखौ गावनि सिमाखौ रैखाथि होनो जोंनि सिमायाव सोरबा हाबदों नामा नोंनि सिथ्लायाव सोरबा हाबबाय नामा बेखौ नोजोर होनांगौआ सरकारनि दायथ' होननानै आङो सानो आरोखि आं बेखिनिखौनो नोंथांमोननि गेजेरावहाय फोरमायनाय जाबाय थेंक इउ